गोदाव सोराव प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय ओमफ्राय जुदि नै बाजै जुदि हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया। हाय हेलौ लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय दायो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाबा रादाब निउसफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ अलरेडि दायो नोंथांमोना गोबां सुबुङानो मिथिखागौ सोरनि थाखाय दायो ससियेल मिडियाआव गोबां बांसिन दावराव जागासिनो दं आरोना लोगोफोर जायखौ नोंथांमोना कल रेकर्डिंआव खोनानो मोन्दों आरोना लोगोफोर थ' जेखियानो जादोंला बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै मेन टपिकआवहाय फैनोसै आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर दा बे समावहाय अलरेडि नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुखाबाय जानो हागौ नङा होमब्ला आरो आंबो दायो नोंथांमोननि सेरावहाय मानि थाखाय सोरनि थाखाय बे कन्टेन्टखौ लानानै फैदों जानो हागौ बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' जायखियानो जादोंला बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामबाय थालासै जिहेतु जोंनि मैखोम ब्रादार जिहेतु बड'लेण्ड रादाबनि चिफ इडिटर बिथांखौ जों बयबो सिनायखायोमोन गोबां मानसियानो सिनायखायो नङा होमब्ला लोगोफोर थ' जायखियानो जादोंला बिनिनो दिनै कल रेकर्डिंनि भाइरेल दायो ससियेल मिडियाआवहाय गोबां दावराव जागासिनो दंमोन ना थ' दिनै फिन खेबसे आरो बिथांनि बिसिजों आरो जिहेतु मैखोम ब्रादाराहाय जे सिख्लाजों कल रेकर्डिंनि लाख थाखा जानाय गारि गुरा बायना होनाय बेफोरबायदि कल रेकर्डिं दावराव जादोंमोन ना थ' बिनिनो सिख्लाजों बा आइजोजों बै आरो मैखोम ब्रादारनि बिसिजों माबायदि बाथ्राजों रायज्लायनानै दिनै ससियेल मिडियाआव फिन खेबसे कल रेकर्डिं भाइरेल जादों नोंथांमोना बे भिडिअखौ कल रेकर्डिंखौ जोबजासिम खोनासंलांबाय थाबानो जाबाय अब्लासो बुजि मोनगोन बिथांमोना बोरैहाय जालांखो आरोना लोगोफोर नोंथांमोना खोनासंलांदो अब्ला बुजि मोनगोन। ओमफ्राय दा जेनेबा आंखौ एथ'ग्राब बदनाम खालामबाय आंनि लोगो दोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै एफारायदि बदनाम खालामो आंथ' इनि हिनजाव नङाना आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामोला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव सोराव प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानोफोरलाय आंलाय न'खलाय मा खालामाखै होननाथ' माथो आखुथो लानानै देखायनायलाय माखौ लानानै जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टआनो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय जुदि नै बाजै जुदि हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आङो नाङा इदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि हिनजाव गदाय लामानोबा दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो आयो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावदे आखायावनो गैया गावदे गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना सलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोर बायदिसो इनि गियाना सास नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बदनाम खालामनाया नोंखौ बदनाम खालामाबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों होनखादों आं इदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमनो नों बायदिसिना खोन्थाना होनखादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिपिकाजोंहायबो बिदि जादों दिपिकाजोंबो बिराद बिदिनो आं दिपिकाखौ बुंहरबाय दिपिकाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सिलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों दिपिकाया गावनो आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथि बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसायजों गाज्रिबो थांबाय बिदि होननानैहाय बे आङो खमा लाहरदों होमब्ला हिनजावफ्रासो मोजां दा हिनजावफ्रासो बेसेबां बुजिनानै गावनि जिबनखौ बासायनानै दे साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मुर्ख होननानैहाय ओरैबायदि असाइस ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयोमोन मिथिबाय दा सलमन मानोथाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायनो आंलाय मा बैसो जादों होनलायखायो बिदि होनलायखायो बिदिखा जेबो गैया हा थखसेबो गैया बे दा नै जा न' लुनाय थादों बेबा थाखा थाइसेबो गैदेना नों दाबायदियाव माबा मोनसे जा न'खराव खैफोद मालायनाव गन्थं फाननानै बियाब्ला जिबनावबो दाहायनो हाया आं जेब्ला हस्पिटालाव नानिखौ जोनोम जानो थायदों बियो फैसाखौनो होनो रोङाखै फैसा होनो रोङाखैयो
ओमफ्राय सोरनाव बेखौ थाबाय थाखो बिलाथ' एसे गोबाङैनो जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नंले आं लांनायाथ' जोबबाय गावथ' आंहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मिन्थिना आं 35,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो प्रदीपनि हिनजावमोनाव बिना लांदों आं नैबे प्रदीपखौ सिनायखायो दा बेवहाय होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबाय गावनि हिनजावखौनो मास्टार इदि बुंदेरनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङोलाय मानो इदि बुङोलाय मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गावबा दा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामनायखौ रायला नोंनि मास्टारा होननानै गाव खस्थ' रायो नै बिदिल' ओमफ्राय नै खोनाबाय ओमफ्य नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव इदि एथ' गाज्रि राव ओंखारनानै नों इनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खोथा खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायो दा आं आसरित मोनोहाय खारनाय मोनलायखायो हां आयौ खोनासं बिसिनि जाथियानो सब बिफायाबो हिनजाव गदाय बिमायाबो फिसाय गोदान बिब'आबो बिदिनो एकदम सान्थि गैया बिदि गोजा लाइन बिदि बेनिखायनो दा बे दोरोंखौ बियो लानो नागिरो मिथिबाय दा बिदिफोरनिफ्राय गोजानाव थानो हायोला बिराद मोजां आरोना मानो होनब्ला दोरोंखौ होसोनाया बिराद गाज्रि आरो मिथिबाय दा जेनेबा नै खोनाबाय बाजै आंखौहाय जेबो आंनि नाम लाबाबायो हबेनो मेसेज हबेनो फन हबेनो मेसेज हबेनो जिखुनु हिनजावफोर हौवाफोरनो आंनि लोगो दोगोफोरनो इयो लागायबायनानै हगासिनो दङ ओमफ्राय इदि दाख्लामथोंसै बाजै माने आंखौ सान्थि मोनबाय नोंबो एसे बुंदो अननानै आङो होनखायो आं बेखौ रायलादि होनो आं आन्दाज मोननायावहाय नोङो बेखौहाय नोङो खेदाव हरबाय थायो नोङो दिस्टार्ब खालामो नोङो मुर्ख होनदों आङो जुदि नों थिग थायोब्ला बे फुलमनाबो नोंनि न'खरखौ नुलांखाबाय गथ' गथायखौ नुलांखाबाय बेबो इसेबांनाखि साननो हाद्राय नङा आरो गावनि फैसाजों गावबो मा खालामजादों बेबो एसेबाबो थाल दंखायो होनदां थ' लोगोफोर भिडिअआ बेनो मोननैसो नोंथांमोना जोबजासिम जुदि बे कल रेकर्डिं भिडिअखौ खोनासंनानै मोनथिखाबाय नङा होमब्ला दाया सोरनिमोन बोरै जाथाया जालांखो आरो मा घटना जालांखो नङा होमब्ला लोगोफोरा आंबो दायो नोंथांमोननि सेरावहाय गोबां बाथ्राखौ बुंफोरनो होननानै सानाखैसै जिहेतु नोंथांमोनानो अलरेडि कल रेकर्डिंआवनो भिडिअखौ खोनासंनानै नायनानै नोंथांमोना अलरेडि मोनथिलांखाजोबखाबाय खोनालांखाजोबखाबाय नङा होमब्ला बिनि दारै आं आरो बारगा बाथ्राखौ बुंबावनो होननानै सानाखै निस्सय मोनथिगोन नोंथांमोना उनावहाय बिथांमोनाबो फैनानै क्लियारिफिकेसन होगोनखौ होननानै आंबो सानो आरो खोनासंदो बा मोनथिदोंबो नङा होमब्ला जिहेतु नैफोरबायदि कल रेकर्डिंखौ खोनासङोब्ला मोनसे हरखाब गोमो हाबो नङा होमब्ला लोगोफोर मा आसरित जाथावना दिनै बेफोरबायदि मानसियानो दिनै ससियेल मिडियाआव बेफोरबायदि दावराव जुदि जायोब्ला नों आं जुदि मानसिफ्रा माबायदि खालामनानै थाबावगोन नङा होमब्ला जों मोजां राहाखौ नागिरनो थांनायनिख्रुइ माथो गाज्रि लामायावसो थांगासिनो दङ मोजां सुबुंफ्रानो आरोना लोगोफोर अब्ला मा जागोन जोंनि इयुननि फैबाय थानाय जोंनि समाजफोरा हारिफोरा माहारिफोरा जातिफोरा नङा होमब्ला लोगोफोर एसे साननो गोनां बायद' जाबाय आरोना लोगोफोरा थ' जायखियानो जादोंला बे समावहाय आं बांद्राय बुंबाय थालासै आरो बयखौबो आं फिन खेबसे खावलायबावो नैबे भिडिअखौ आं लाबोनायाव जुदि आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननियाव बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोरा थ' जोबथारनायाव नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय